गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयबो रायजो राजानिसिम बावहरबाय। आसा खालामो बे समाव गासै नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। आंबो बर्तमान मोजाङैनो दङ। दा बे समाव आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भइस कल रेकर्डिं लानानै फैदों। बाथ्राया जाहैबाय जोंनि जायफोर बर' उदांस्रिखौ लानानै जुजिबोनाय जोहोलावफोर बिथांमोनहा गोबां बोसोर सिगांनिफ्रायनो जेल हाजतआव जोबजानानै दङ। बिथांमोना दा गनायनि जेबो राहा एबा लामाखौनो बिथांमोनहा नुनो मोननाय बायदि मोनाखै। जानो हागौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा स्रोद स्रोद बिथांमोनखौ दिरुननो थाखाय गोबां अर्गेनाइजेसनफ्रा नाजाखुमागासिनो दङ, नाथाय मोगथां महर मोनथ'नो हायाखै। सोरनिबा गोसोफोराव जानो हागौ बै मोगथां महरा माला नुजाफैगोन, बै नाजानाया माब्ला फिथाइ थायगोन, बेफोरखौ साननानै गोसोफ्राव खेंखुद बा गोसो गुद गुद मोननानै दङ। माब्ला जे जाफुंनायनि फिथाइखौ फोरमायनो हागोन बेखौ साननानै। नंगौ, थारैनो आं गासैबो बर'नि अर्गेनाइजेसनफोरखौ आङो खुलुमो। मानो होनना बुङोब्ला गासैबो बर' रायजोनि थाखायनो खामानि मावो, गासैबो बर' रायजोखौ जौगाहोनायनि थाखायनो नाजायो। दा नैबे समाव गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय जाय कयदी बिथांमोन, जोंनि बर' जोहोलावफोर, दा बिथांमोनहा आइ आफा रावखौबो नुलिया, रावजोंबो रायलायनो मोनलिया। नाथाय नैबे समाव जों मा मोनसे ढौ नुनो मोनदों जे जोंनि गेजेराव मोनसे IPWO इन्डिजिनियास पिपुल वेलफेयार अर्गेनाइजेसन होननाय मोनसे गोदान आफाद दङ। दा बिथांनि आफादगिरि सचिन्द्र बसुमतारी बिथांजों सासेनि उनाव सासे रायलायहरबाय थानायखौ जों खोनानो मोन्दों बा नुनो मोन्दों। दा बाथ्राया जाहैबाय बिथांमोनहा गोबां हाखु जानानै दङ जे बेबायदि रायलायनो मोनोब्ला, दुखु दाहाफोरखौ फोरमायनो मोनोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनो। आरो नैबे ढौआ बबेनिफ्राय फैदों? थांनाय जोबथा एप्रिल जिथु जेलाव बैसागु फालिदोंमोन, बै बैसागु फालिनायनिफ्राय बिथांनि नम्बरखौ बिथांमोना स्रोदै लाखिखुमादोंमोन। आरो लाखिखुमाखांनायनि उनावहाय बिथांमोननि आखायावथ' बेबायदि जानबुं थाया। दा बेनिखायनो बिथांमोनहा जेब्ला बिथांमोनखौ बै जेल सिंनिफ्राय बाहेरायाव लाबोनानै बबेबा कर्टआव हाजिर खालामनो लाबोयो, बेबायदि समफ्राव बिथांमोना गावसोर बुंनाय मथे बुंदों जे जाय खाथियाव थानाय सुबिदा मोननाय समाव माने जायनि मबाइलखौ मोनो बै मबाइलजोंनो बिथांमोना माने रायलायो आरो बे नम्बरखौ बुनानै। दा थिग बिदिनो नैबे राहुल इस्लारिया आरो थांनाय मैया सानसे जाबाय, दाखालि बेबायदिनो रायलायहरलायबाय बिथांखौ कर्टआव हाजिर खालामनो लाबोनायाव। दा बेवहाय बिथाङा गोबां माने बर' रायजो राजाफोरनि सायाव मोनसे आसाबादि बाथ्राखौ बुंहरदों बिथां IPWनि प्रेसिडेन्टनि सिगाङाव। दा बेनिखायनो मोनसे बिथांमोना ओरैबायदि आसायाव दङ, उदां अख्राङाव रायजो जाफैनो, उदां अख्राङाव बेरायग्लांनो बिथांमोनाबो ओरैबायदि आसाबादि दङ, आसाखौ माने नागाराखै आरो। नाथाय माब्लाबा बिथांमोननि गोसोआव हताश जायो, गोसोआ गाबो, माने जेबो फिननाय मोनैयाव गोसोआ गाबखाङो जे माब्ला फैगोन, माब्ला मा जागोन, जोंखौ सोर नायफैगोन, जोंखौ सोर रायदाव फैगोन, नैबेखौ साननानै। दा बेनिखायनो बिथांनि नम्बरखौ मोननाय लोगो लोगो बिथांमोना सासेनि उनाव सासे सोलाय रायलायहरबाय थादों। मानो होननानै बुङोब्ला गावसोरखौ गनायनि क्लुफोरखौ नागिरनो थाखाय बिथांमोना एपिल खालामदों, खावलायहरदों बर' राजाखौ, बर' दैदेनगिरिफोरखौ बिथांनि थ्रुयै। आरो इतिमयधे IPWनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो मा होनना बुङो, जोंनि इण्डियाननि राष्ट्रपति द्रौपदी मुर्मु बिथांनिसिमबो मेम'रेन्डाम दैथायहरबाय। आरो गोबां बेबायदिनो प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै हम मिनिस्टार गोबां बिथांमोननिसिमबो लिरनानै दैथायहरगोन होननानै बिथांमोना बिथांखि लागासिनो दङ। आरो बिथांमोनखौ बख'नायाव माबा मोनसे हेफाजाब जागोन खोमा साननानै बिथांमोनाबो बर'नि अर्गेनाइजेसनफोरजों लोगोसेनो
बिथांमोनाबो समान समान खामानि मावफालांनो आग बारायबोदों। बेयो जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो बिनि थाखाय IPW बिथांमोनखौ गोजोननाय बावो, धन्यबाद होयो, जाहाथे बिथांमोनाबो जाफुंनायनि लामाथिं आग बारायलांनो हायो बेखौ आसा खालामनानै। दायो नोंथांमोना बै कयदि बिथांमोननि दुखुनि बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासंदो। मानो होननानै बुङोब्ला ओरैनोथ' जोङो खुला गोसोजों एबा उदां अख्राङाव फैनानै दासिम रायज्लायनो हानायनि जेबो बेबस्थाथ' जाथ'वाखै नालाय, बेनिखायनो बै जानबुंजों रायज्लायनायनि रावफोरखौनो बिथांमोननि रावखौ जोङो खोनासंदो आरो बिथांमोननि दुखु दाहायाव जोङो आग भाग लाफादो, आं बेखौ खावलायबाय। बेनिखायनो आं नैबे IPWनि प्रेसिडेन्ट बिथाङा बे भइस कलखौ आंनो दैथायहरदों। दा बे दैथायहरनाय लेखायै नोंथांमोननोबो आङो बेखौ खोनासंहोनो लानाय जाबाय। जोबथेसालिनि राहुल इस्लारि आंनि नामा। जोबथेसालिनिफ्राय बुंदोंना? औ। थेंक इउ। मा गामिमोन आरो बिनिफ्राय माबाफोर बुंबावनांगौ दङबा नोंनिफ्राय बुंनाय। जिखुनु सार आंनिफ्रायथ' जेबो बुंनांगौ गैया, बेनोल' दाखालि सारजोंहाय मोजां बेबायदि जिरायलायनानै फेस टु फेसबो रायलायनो समबो मोनाखिसै सार। बैजों ज' माबा लिरलायबाय थानायाव दंना गैयामोन नोङो जों ज'? आङो दसे सम ओरैनो नुजाफैदों ओमफ्राय थांफिनदों बिदि आरो। आच्छा औ। ओमफ्राय सारजोंथ' हेन्डसेकखौ लानो हादों आङो, अब्लाबो माखासे सिंनि खोथा दुखु सुखुखौ फोरमायलायनो हायाखै। औ, बेखायनो दिनैहाय आं सारजोंहाय खनसे क्लियार सिनायथि लाहरनायजों लोगोसे फन खालामनाय जाबाय सार। धन्यबाद थाबाय। औ। बिनिफ्राय मोनसे खोथा बाव, नोंनिया मा जानानै दं केसा दायो नोंनि? आंना दायो माने 61 माबा उइटनेसआ कमप्लिट जाबाय। औ। ओमफ्राय दा माखासे ओरैनो दंबावो 141सिम दङ आरो जोंना उइटनेस। 141सिम दङ उइटनेसआ? औ, टटेल। बेनिफ्राय बे कमप्लिट जानाया नोंनिया मा फर्जायाव थाखो केसा? दा बेथ' बेबायदि स्ट्रं एभिडेन्स गैया आंनि थाखाय माने। आच्छा औ। लोगोसे जोंनि माखासे ग्रुपनि थाखाय बेबायदि स्ट्रं एभिडेन्स गैया आरो। औ। ओमफ्राय दा अब्लाबो जों मा बुंनो। NIA दा गोसोबायदिसो खालामो माथो, जों माखासेखौ नुबोनाय बायदिब्ला गोसोबायदिसो मावो माथो। नुबोनाय बायदिबाथ' गोसोबायदिसो खालामनाय, बैसोरबोदि आंनो रायज्लायहरदोंमोन ना फार्स्ट अर्डार सानैया। औ। गोसोबायदि खालामनानै माबाजोबनाय गोजासो माने, जाबसिननाय गोजासो माने। औ, जास्टिस गैया आरो जोंनि सायाव माने। गावसोरनि पावारजोंनो गासैबो सोलिजोबो, गावसोरनि पावारजोंनो गासैबो बानायजोबो। ओं। बिदिसो आरो। औ नंगौलै, बेनो बिराद दुखुनांथाव जाबाय। औ। नंगौ। ओंखायनो जोङो ज' जानानै बोरै मा खालामलांनो हायो बेखौ जोङो लामाखौ लाबाय थानांसिगोन। दा जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा लोरबांथिखौ देखायोबाथ' सार मा खालामनो, जोंथ' खेवनानै थानांनायनि सारा जेबोआनो गैला माथो। औ, बे लोरबांथिखौ देखायलायबाय थानायानो भुल जाबाय थादों, खिन्थु जोङो बोरैबा लामाजों गोख्रों माबा मोनसे दालांनानै माबा खालामलांनो हायो नामा, जोंबो बबेबा लाइनजों बिदिखौ नाजाबाय थादों। औ। दस्राफ्राबो नाजाबाय थाथों, जोंबो दस्रा लामाजों नाजाबाय थादों हो। औ सार। ओमफ्राय मेम'रेन्डामथ' हरखांबाय माबानो द्रौपदि मुर्मुनो, बे इन्डिया प्रेसिडेन्टनो मेदामनो। खोनानो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों सार। जाहाथे जोंनि थाखाय बेबायदि मोजां खामानि मावदों, बेनि थाखाय सारनिसिम रोजा रोजा धन्यबाद हरबाय जों बयबो। आच्छा औ, हरदों। आरो खैदिनमाननि गेजेराव 2 DC अमित शाह आरो नरेन्द्र मदिनो हरबावगोन नोंसिनि लेटारखौ लानानै। औ सार। खैदिनमाननि गेजेराव हरबावगोन, बेखौ नोंसोरनो बुंहरखानाय जाबाय, IPW निफ्राय बेखौ हरबावगोन आरो। ओमफ्राय बिनि उनावहाय आरो मा स्टेपजों खामानि मावलांबावनांगौ आरो लामाफोरखौ दिहुननानै दोनदों। जागोन सार। आरो बै इउबिपिआव मोनसे हान्जा दंना, इउबिपिनिफ्रायबो मोनसे टक रिसेन्टलि जेनेबा मोनसे टक जागोन दा बावैनो, बेवहाय नोंसिनि मेटाराबो हाबफागोन बाव। हाबफागोन। मथा मथि जोंनि लिडार लाइननि मोननै टक दङ नैबे खैथामान दिनाव हो। सार। बे मोननै आलदा आलदा टक, बे मोननै आलदा आलदा बेलेग हान्जानि टकआवबो नोंसिनि बाथ्राया बे रायज्लायनायाव फैगोन। बेबायदि आरो। जियानो जाया मानो धन्यबाद थाबाय हरनायनि।
आरो माबाफोर बुंबावनोबा माबाखौ बर' रायजो राजाफोरखौ माबाफोर बुंहरनोबा सिगनेटरिफोरखौ माबाफोर बुंहरनोबा नोंनि थिंजायनिफ्राय बुंहरबावनो हायो आंनि सिगाङाव आरोबाव। आदसा आदसा सिगनेटारिसफोरखौथ' मा बुंहरबावनो दा माखासे बयबो रायजो राजाफ्राबो मिथिखागौ सार बिसोरनि माने खौसेथि गैयियावनो दिनैहाय माखासे जोंनि आसाम सरकार बा सेन्ट्रेलनिफ्रायबो दिनैहाय गुरुत्थ' लायैयावनो जानानै दङ। औ बेखौथ' बयबो मिथिखागौ दा आं मा बुंबावनो सार बिसोरनि सायावबो आं जेबो बुंहरथ'ला सार माने जिखुनु जा जोङो सिगनेटरिसफोरखौ दुसिबाय थानानै मा जानो दा गावबो सिगनेटरिस जानानै दिनैहाय माने सानस्लाबनो हायियाव जेलावनो थानांगासिनो दिनैसिम थानांगासिनो दैमारि बिथाङा बेयो नों जेरै थेंक्स हरदों बेबो दाख्लै आङो माबायाव मिनि 10 थारिखआव बेजों लोगो हमहैबावनानै रायज्लायदोंमोनथ' 3 घन्टासो बेयो ओइदिनखालि बे मेम'रेन्डामखौ नायस्लाबजोबनो हायाखैमोन जेनेबा नाजावनानैबो दोनदोंमोन आरो जेनेबा लेखा आरो मेम'रेन्डाम उनावहाय बेखौ फरायनानै थाबायदां मानसिया दिनै हाजिर जाफैनायाव बियो बे गावसिनि सेंग्राफोरनि फनजों रायहरबाय आरो थेंक्स हरदों आरो बहुद मोजां मोनसे थेंक्स हरदों आरो साबायखर होनदों आरो मावबाय था नाजाबाय थानांगौ मोजां जादों होनना बुंदों आरो बिदि माने माखासे लिडारखौबो लिडार साननोबाथ' मोजांनि खोथा सार बेबो माने गाव दिनैहाय सैनांनानै बुजिबायबाथ' मोजांनि खोथा खिन्थु सैनांनानैबो बुजियाबाथ' मा होनबावनो दा जोंबो बिथांखौहाय सानदोंमोन लिडार हिसाबै नाथाय मा होननो बिथाङा लास्टआवहाय दिनैहाय जोंखौहाय बेबायदि लाइनावसो लाबोबाय बै समाव सिगनेटरि बा सिगनेचार होनायनि सिगांथ' बियो माखासे गावसोरनि मेम'रेन्डाम बा गावसोरनि माबाफोरखौहाय नायनो हायोमोन ना MOSफोरखौहाय नायनो हायोमोन ना हायोमोन हाखु दाखु बेयो बोरैबा बिनिफ्राय लानानै थांनानै हाखु दाखु बोरैबा सानस्लाबनो हायालाबासिनो बेबो सिगनेचार होथारबायलै बोरैबा बेवहाय फर्मुलाफ्रा गुलुं गुलुं जाजोब्बायना आदसा दे सार जिखुनु बेफोरखौ जों माने जेबो बुंबाय थाला दा रायजो राजानि सायाव बा सारमोननि सायाव दा नोंसोरो पाब्लिक अर्गानाइजेसन हिसाबै नोंसोरोल'सै आरो जोंखौहाय माने बेनिफ्राय बख'नायनि राहा लामा दिहुनगोन ना जों नाजाबाय थानि एकदम नाजाबाय थानि फैगोन जायोबा जोङो UNO लेभेलसिम जोङो माबा खालामहरगोन खामानि मावहरगोन UNO हिउमेन राइट्स लेभेलसिम खामानि मावगोन जोङो प्रयजन सापेखे बैयाव डाइरेक्ट मावहरनो दिगदार जादों नालाय बेयाव मावग्रोनानै एसे सुखाखौ लाग्रोनांगोनथ' मोनब्रै मोनबा स्टेपखौ बाहाय मावखांनानै जाथ्राबा बै लेभेलसिमबो खामानि मावहरनो जोंनि इन्डिजिनियास पिपुल्स वेलफेयार अर्गानाइजेसना रेडि जानानै दं बे मेसेजखौ आङो दिनै बुंहरबावबाय आदसा जागोन सार मोजां जागोन मोजां फिथाइ थायगोनखौ जों सारमोननिफ्रायनो आसा खालामनानै थाबाय दे दे थेंक इउ ओमफ्राय जानबुङा सोरनिमोन बेयो टफिनिसो सार दे टफिनिजोंनो रायज्लायबाय थालै माथो खालामबावनो नङाबा दे गोजोन्थों थेंक इउ दे